अरुणोदय फैदों होननानै बिसोरो फैसा आरो डकुमेन्ट्स लांदों। लांनानै बिसोरो मा खालामखो बिनिफ्राय आं मिथिला। साइडआवथ' फैयाखै आरो जोंनि वार्डआवबो फैयाखै। जों बेखौ प्रेसिडेन्टआबो जेबो मिथिया। सुमित्रा बेबायदिमोन नामा? ओमफ्राय सोर लांखो? एमएलए नाव बे सरनजितजों ओमफ्राय सुमित्राजों बिसोरो लांदों आरो जोंखौ। मेम्बार अरुणोदय जोंनि वार्डनिफ्राय अरुणोदय फैदों होननानै बेबायदिनो डकुमेन्ट्स खांनानै जेनेबा फैसा लांनानै बै सासे मानसि सुमित्रा होननायनो हैदों आरोना। ओमफ्राय बियो बे अरुणोदयनि बिसया बियो नंखायसो आरो आङो बेहाय जेबो लोब्बा गैया। बेसेबां खरिसो लांदों? बिदिनो 500-600 खोनादों। बेयाव नोंखौसो माखासे पाब्लिकफ्राबो सन्देह खालामदों। दा नों नङा होमबा ना? आङो बेयाव जेबो लोब्बा गैया आरो बे नंखायसो। सोरनो हैदों होनदों? बेखौ सुमित्रा होननाय मिरि, सासे मिरि। खांना लांग्राया सोर? खांना लांग्राया जोंनि वार्डनिफ्राय सासे मानसि दं। सासे माने सानै मानसि दं आरो जेबो बिबान गैया। बिनि नामा सरनजित, ओमफ्राय सासेया भबानि बसुमतारी। बिथांमोना अबे जायगानि बिथांमोन? बे लांग्राफ्रा जोंनि वार्डनिनो मानसिफोर। ओमफ्राय हैजाग्रा मानसिया जेनेबा बेलेगनि आरो बेबो जोंनि पन्सायतनि मानसि नङा। अरुणोदय फैदों होननानै बिसोरो फैसा आरो डकुमेन्ट्स लांदों। लांनानै बिसोरो मा खालामखो बिनिफ्राय आं मिथिला। सोरनो हैयो होनदों? जेनेबा बै सुमित्रा होननायनो हैयो आरो मिरि। सुमित्राया मा बिबान दं? सुमित्राया जोंनि पन्सायतनिबो मानसि नङा सनापुरनि आरो बियो जेबो बिबान गैया। सुमित्रा बर' ना हारसा? मिरि। सुमित्रा। औ पन्सायतआवथ' फैयाखै आरो जोंनि वार्डआवबो फैयाखै। जों बेखौ प्रेसिडेन्टआबो जेबो मिथिया। अरुणोदयनो फाना फैथ'वाखै? फैथ'वाखै। अरुणोदयनि नामाव बिसोरो फैसा बिनानै लांदों मोनगोन होननानै। ओमफ्राय जोंबो माने मोनगोन आसायै जोङो हरदोंमोन आरो बिसोरो लांफैनायखाय। ओमफ्राय दा बियो लांनाया सप्ता खननैनि बारबाय बिसोरो। औ ओमफ्राय दा बिसोरो 600 खरि लांदों आरो गावसोरनि। बे सरनजितआ लांदों। ओमफ्राय दा बियो माबा बिबान दंमोन नामा बेहा? जों जेबो मिथिया बेखौ। बे जोंनि जेबो बिबान गैया जोंनियाव। ओमफ्राय बिसोरनो माने लांदों आरो जोंथ' जेबो मिथिया। ओमफ्राय दा बिसोरो बै बायदेवआ बिसोरो लेनदेन दं नामाथाय जोंथ' जेबो मिथिया। बै बायदेवनि नामा? सुमित्रा बेबायदिमोन नामा? ओमफ्राय एमएलए नाव बे सरनजितजों ओमफ्राय सुमित्राजों बिसोरो लांदों आरो जोंखौ जागोन होननानै। जोङो एमएलए खौबो लोगो मोनहैयाखै। माने मानसिफोरा जोंखौ लांबाय नालाय जोंबो ज' ज' थांबाय। जोंखौ अट' लानानै ओमफ्राय जोङो थांनानै ओमफ्राय बे फर्माव जोंनि नामा सफैखाजोब्बाय होननानै बिसोरो जोंखौ लाबोफिनबाय आरो जों एमएलए खौबो लोगो मोनखायाखै। जोङो 12 जन जोङो। औ जों थांनाया। औ ओमफ्राय गारि भाराया जोंनिफ्राय 130 थाखा लानाय जादों आरो बिसोरो। ओमफ्राय दाथ' अरुणोदयनि जेबोआनो गैया होनना? दा जेबोआनो जोंनो थारिखखौनो हराखै बिसोरो। बेवहाय प्रेसिडेन्ट आरो मेम्बारफ्रा मिथियोमोन नामा माबाफोर? मेम्बाराबो जेबो मिथिया। ओमफ्राय जोंबो औ गावसोरनो फैनानै एक्सट्रा जोंनिफ्राय बिना लांफैखादों आरो माने। बेसेबांसो लांदों फैसा? 600 लांदों। मा होनना लाङा? बे अरुणोदयआव फैसा मोनगोन होननानै लांदों। माला मोनगोन होनना बुंनाय ओमफ्राय? मोनगोनखौ जों मिथिया। ओमफ्राय बेखौ खोन्थायाखै। सोर लांनाय? बै सरनजित। बे सरनजितआ ओमफ्राय माबाफोर सोरनोबा होयो नामा बेखौ? बैयो माबा बायदेव सासे दङ नै मिरि माने। मिरि नावखौ जानो जों सुमित्रा। बेसेबां गोबाव जाखो नोङो? लांनाया दाखालिनो लांदों। ओमफ्राय मैया जों माने हजोंहाय थांदोंमोन आरो। ओमफ्राय माला मोनगोन होनदोंमोन नों? बेखौ माला मोनगोन बेखौ खोन्थायाखैनो। माला माने अबेयाव थांनायमोन मैया? मैया ब्लकआव थांदोंमोन। माबायाव मा होनोमोनलाय? एमएलए नाव आं मा होनो। ओमफ्राय एमएलए आ मा होनहरनाय? एमएलए आ जेबोखौनो बुङाखै। जेबो बुङाखै? लोगोखौनो मोनहैयाखै जोङो माने जाखाबाय होनना बुंहरदों आरो। लांनाय समाव फर्मफोर फिलआप खालामदोंमोन? औ। बेफोर फर्मा दं नामा दायो? फर्मा माने दा जोंनाव गैला लांबाय।